Nebe जों गामिनि दखान मुला मुलि आइ आदा अबाव थांखो बाजै मेथाइ हरलाय दालि फुनायाव जाहैनो ओंखामखौ ला हारसिं अब्लाबो मजेदार बिबारा मासे मोजां दुं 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 बे बिबारखौ जा साइज नुयोना वाव काश कोई होता कैमरा पकड़ के देने के लिए मैं फोटो लेती वाव बाप रे इतना सुंदर है अयो मस्त साइज जा साइज खाना बिबारा दुब्लि मोनफैबाय आंहा एसे फैनाया उन जाबाय माखासे न' खाथि-खाथिनि आनै ओमफ्राय आयंमोन दं माने जोंहा न'आव सोलाबजोबा नालाय आनैयाबो उन्दै गोरलै दं ओमफ्राय आइयाबो अमा नायनो थाबाय ओमफ्राय आं फैनांबाय दालि फुनायाव दालि फुनो नागिरदों ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो बरिं मोनो जानो हागौ मेमब्रिं मालायफ्रा मोजां ड्रेस गानना मोजां मेकआप खालामना भिडिअ होयो आरो आंना जेरै रियेल लाइफआव आं थिग बिदिनो भिडिअआवबो बिदिनो फैयो उपाय गैया उइदाउट मेकआप जेरै दं ओरैनो मालाबा बायनो हाबा फोननानै आराम भिडिअ खालामगोन आं बर' सानैयाबो फिसाजोआबो बुदै बोरै बुंग्रा फुजाले आलासि जानानै जांखावलाबायदों बबे जायगायाव बिहामजोआ न'आव थांनायाब्रा न'आव थांनाया मोदाय जाबाय आं हजोंनि बिमायाबो मोदायखादों आयौ आरो नै बिनियाबो हौवानियाबो माथाय जाखां माबाल'ब्रबलाबाय थायो थांबाय खानो थेवबो थाया लानांबाय ओमफ्राय लाथ'वाखै ओमफ्राय दा खाराखै उदाखौनावबो नाहैबाय खारा माला फुङाव थांखादों दाथ' खोनाया खारो दाना दालिबो जायोनो दावरथों होननानै मालायबा मोसाबाय दावरथों मालाय फसायखाबाय दा खोनाया बबे माबायाबो नुगोनब्रा बायनायनि बिजामादै माबानि हाबा सुगावनिया नाम्बार गोनां नुगोन नै नाहर नै होनना बुङो गावनि नाम्बार गोनां खाथियाव थाहैथार आयु आइ आरो सिगाङाव दं नै आंना बुरैफ्रा नै दालि फुदों मा देखायदों दानिया मा हगारदों होननानै साहा होफैबाय आमाया साहा होफैदों आनै सना थाबखौबो बिबो फिसौखेबो ना मायो एसे थाङो बिनि केक दंनो आरो गलांबाय अनेक फैबायमोन केकखौ जादों Mamia, mamia, ha? Ini mamia boleh. Ani sudah ni boleh panai.
ओंखाम उखैबायलै फुङावबो जेबो जाबोआखैमोन आं जानो बानानै ओमफ्राय सानसु जाबाय नै 12था बारलायबाय टाइमा 10 खालायसो जानोसै नै दालि गिदिरबो दं ओमफ्राय 10 खालाय ओंखाम उखैबाय ओमफ्राय न'आव थांनानै अमा आदार हैबावनांगौ बिमाया दासो फन हरनानै बुंबाय आं लवार आसामावसो दंफैयो पेसेन्ट लाबोदों नों न'आव थांनानै अमा आदार है दे मा किस्मत बेलाय आंनालाय जेरैखिनि जाया माथो खालामनो ना खाफालाव जा दं बेखौथ' खालामलांखागोन बेजोंनोथ' सोलिलांखागोन खाफालनि हिसाबै ना बिदि जायो ना जाया खाफालावबा लिरनाय थामारो ना थामारा ना जालाङो हारसिंनो मिथिया ओंखायनो आं थाब थांनोसै न'आव दे बिदिब्ला नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनलायफिनसिगोन आलियाव गालिनानै थैसिगोन भिडिअ खालामै एखन बांद्राय जालायो मिथिगौ ना बिदि खामानि मावनायाव बिदि भिडिअ खालामबाथाय ओइ खामानिसो मावदों ना माबादों मबाइलसो नायदों बिदिनो रायो जोंनि गामिनि नोंसोरो आदा आब'मोन आगैमोन नोंसोर मिथिखागोन गामिनि बिमा बिफाफ्रा माबायदि रायो खामानि मावफुनायाव मबाइल नायबा ना बेखायनो उफाय गैयाना मालाबा बिदि भिडिअ खालामबा आं बिदि प्रेक्टिकेल खामानि मावबाय थानाय समावनो बिदि मालाबा भिडिअ खालामनानै नोंथांमोनजों आं शेयार खालामो नालाय ओमफ्राय बेखौ नुबाथाय रायलायनोसै आरो खामानिसो मावदों ना मबाइलसो थुबाय थादों आं होननानै बुहुद ओंखाम उखैबाय दे बिदिब्ला बाय बाय दे लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनलायसिगोन आसा खालामो नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामगोन आंनि बेबायदि अबस्थाखौ एसे अनदो भिडिअखौ अननानै शेयार खालामदो जेबो नङा नोंथांमोननि गोसो साबस्क्राइब खालामनाय खालामिया आं थोना रावखौबो जबरदस्ति खालामा दे बिदिब्ला सानजौफुनि बाय बाय सानजौफु जाबाय बिरादनो 1ता बारबाय 2ता जालायसिगोनदां बाय बाय